आंबो सासे फोरोंगिरिमोन दिनै जोंनि बे दायासाव गोबांथार फोरोंगिरिफोर दङ नोंथांमोननि गेजेराव पेन्डेल सिङावबो जानो हागौ गोबांथार फोरोंगिरिफोर दङ दा जोंनि स्कुलफ्रा बेबायदि मार्जार जायोब्ला एबा जोंनि फरायसालिया बायनानै गुबुन खाथियाव थानाय फरायसालियाव दाजाबदेरहैनानै जोंनि बे गामिनि फरायसाफ्रा बै खाथिनि फरायसालियाव थांनांगौ जायोब्ला जोंनि गथ'फोरा बेसेबां खस्थ' मोनगोन आरो जाय फोरोंगिरिफ्रा जायगा मोनलिया गंसे फरायसालि बायनाय माने बेवहाय खमावबो साथाम फोरोंगिरिया जामनाय अब्ला जोंनि बर' फोरोंगिरिफोरा जुदि जायगा गैया जायोब्ला जों जाय फोरोंगिरिफोरखौ लानानै बर' समाजखौ दिनै रांखान्थियाव फोजौनायनि बेबस्थाखौ मोनदों खाबुखौ मोनदों हाजार बर' न'खरफ्रा दिनै फोरोंगिरि हाबाफारि मावनानै साख्रि लानानै रांखान्थियाव जौगानो खाबु मोनदों दिनै बेबादि न'खरफ्रा उजिबावगोन ना उजिबावलिया दाजागोन ना दाजालिया रांखान्थिनि बेबस्थाया जोंनाव फैगोन ना फैलिया जोङो बेखौसो साननो गोनाङा जोबोद गोब्राब जाबाय ओरैनो बर' साहित्य सभा हिसाबै निउ इडुकेसन पलिसिनि सायाव मा बुंगोन? बर' थुनलाइ आफादा निउ इडुकेसन पलिसिनि एगेन्स्टबो नङा निउ इडुकेसन पलिसिखौ नाजावो आरो बिनि जेसेबां पलिसिफोर दं बेखौ जोंनि बर' हारिनि थाखाय बर' रावनि जौगानायनि थाखाय माबोरै बाहायनो हागोन बेनि थाखायनो जुजिगासिनो दङ माबोरै जोङो जोंनि गोमालांनो नागिरनाय मार्जार जानो नागिरनाय फरायसालिफोरखौ माबोरै लाखिनो हागोन हमथानानै गावबागाव गामिफ्राव गोजाम फरायसालिफोरखौ जोङो माबोरै लाखिनो हाफिनगोन बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा जुजिगासिनो दं आरो बिनि थाखायनो आसामाव थानाय बिटिसिआनो जा एबा नन बिटिसिआनो जा गासैबो डिस्ट्रिक्टफ्राव जिल्लाफ्राव गासैबो ओनसोलफ्राव जोङो बे बर' थुनलाइ आफादनिफ्राय ओंखारनानै सांग्रांथिखौ लाबोगासिनो दं। देग्लाय 2022 अक्ट' बिदिनो 17 आरो 18 जानुवारि खालि जे खुंग्रि बर' थुनलाइ आफादनि 43 बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंग्रि जौगाखां आफादनि 3 बोसोरसालिया जथुम्मा लोगोसेयैनो खुंग्रि दख'रा बर' समाजनि 5 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मा मैयानिफ्राय जागायनानै दिनैहाय जोबथा हाबाफारि थामहिनबा दिनै गेवलांदों बे गेवलांनायनि गेजेरजों जों बेखौनो जोंनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जोङो खुंग्रि बर' थुनलाइ आफाद हिसाबै आरो खुंग्रि जौगाखां आफाद हिसाबै लोगोसेयैनो खुंग्रि दख'रा बर' समाज आफाद हिसाबै जोङो बोसोरसेला जथुम्मानि गेजेरजों जोङो गोबां माखासे थांखिफोर जों निस्सय लादों सानदे मेलनि गेजेरजों जोङो माखासे थांखि आजावनानै जोङो लानो हादों दा बेबायदियैनो दा खुंग्रि दख'रा बर' समाजा जे जोङो समाज आरो आसारखान्थि बिनि सायाव बिथांमोना आफादारि हिसाबै फैबाय थानाय समाव 3 बोसोराव बिथांमोना मावनो थाखाय थांखि लादों आरो बेबादिनो गोबां माखासे बर' समाजनि मावनो गोनां बिसोर बिथांमोना थांखि लागोन आरो खामानि मावलांगोन बेखिनिखौ जोङो आसा मिजिं खालामदों आरो जोङो खुंग्रि बर' थुनलाइ आफादनि सानदे मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो थांखि लानो हादों जे जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जे खुंग्रि गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा मेट्रिकआव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो जे रमन कुमार बसुमतारी थुलुंगायारि बान्था बे बान्था होनो थाखाय खुंग्रि बर' थुनलाइ आफादा थांखि लादों आरो खुंग्रि बर' थुनलाइ आफादा जे थुनलाइखौ बोरै सोरजिनो हायो थुनलाइ बिथिङाव बोरै जौगासार खालामनो हायो बे बाथ्रानि सायाव मैया गोबां दान्थे बिदान्थेनि गेजेरजों जे थांखि आजावनानै फैबाय थानाय समाव खामानि मावनो बेबायदि बिथांमोना निस्सय थांखि लादों आरो जोङो खुंग्रि जौगाखां आफादनि गेजेरजों जोङो बेखौनो थांखि लादों सानदे मेलनि गेजेरजों बेखौनो जों सावरायज्लायनाय जादों जे जोंहा थांनाय 2018 मायथाइयाव जोंहा खुंग्रिनि जे बैसो 100 बोसोरनि जे फोरबो फालिथाय खुंनाय बेखौ जोङो खालामनाय जादों बे खुंग्रिनि 100 बोसोर फोरबो फालिथायनि गेजेरजोंनो जे खुंग्रिनि गोजोनथियारि जौगाखां मावथांखि बे थांखिनि गेजेरजों जोङो मोनसे थांखि लादों जे जोङो खुंग्रिखौ मोनसे आदर्श खुंग्रि जौगाखां खुंग्रि आरो देरसिन खुंग्रि दानायनि जे सिमां